खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 फेब्रुवारि बुधबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों किलिखां ब्रह्मआ। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। मोजां सान जानाय नङा। बायदिसिना जेंनाफोरखौ लानानै सोमोन्दोआ नागारलायगोन। दुखुजों समखौ बारहोनांगोन। बृष राशि। नखर संसार सोलिनायाव गोजोन खुसि थागोन। नखरनि थांखिखौ जयै लागोन। मावनो लानाय खामानिखौ जयै मावफुंगोन। मिथुन राशि। जेंनाया समाधान जागोन। सानैनि गेजेराव हेंथा हेंसिया जोबस्रांगोन। साननाय हनायफ्रा सिगांनि बादिनो जाफिनगोन। कर्कट राशि। नोंनि मोजांखौ गुबुना हिंसा जागोन। लोगोआबो नोंखौ हिंसा खालामगोन। सोरबा लोगोखौ फोथायनायनि सिगां सानग्रो। सिंह राशि। देहानि फारसे मोजां जानाय नङा। दिनैना नोंनि देहायाव हरखाब जेंना नुजाथिगोन। लोरबां देहाया नोंखौ दुखु जाहोगोन। कन्या राशि। जेंनानिफ्राय उदां जागोन। सुथुरा नोंखौ अनसायफिनगोन। जायखिजाया मावनो लानाय खामानिया जोबस्रांगोन। तुला राशि। गोसोआ सन्देहल' जागोन। सन्देह गोसोजों गाज्रि सानगोन। गावनि बिसिखौबो सन्देह खालामगोन। वृश्चिक राशि। सोलोंथायाव मोजां। सोलोंथाइ लानायाव दावगानो हागोन। रांखान्थिनि फारसे जौगानाया फैगोन। धनु राशि। सोरनिबा आखुखौ निन्दा खालामगोन। समाजनि गाज्रि हाबाखौ गोसोआ सहायनाय नङा। साननाय हनायफ्रा दाजाबथा। मकर राशि। मोजां खामानि मावनानै मान सन्मान बारायगोन। बयजोंबो मान होजागोन। गोसोआ मोजांनि फारसे खामानि मावनो सानगोन। कुम्भ राशि। नखराव गिदिर फुजा होगोन। नखरनि जेंना जेंसिफोरखौ होस्रांनो सानगोन। दिनैना नोंथांनि गोथार सान। मीन राशि। नखरनि मोजांखौ हेंथा होगोन। गुबुना नोंनि हेंथायै खैसार सागोन। सोरखौबा फोथायनायनि सिगां सानग्रोनाया मोजां। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।